खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव गोदान भिडिअ'आव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन आरो जोबजासे नायलांगोन। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव भारतनि न'नि सिथ्लायाव थुलुसि बिफांखौ मानि थाखाय गायनाय जायो, बेयाव मा जुनिया बाथ्रा दङ, बेनि बागै भिडिअ लानानै फैदों। मोनसे नङा मोननै नङा न'आव थुलुसि बिफां लाखिनायनि मोनब्रै गिदिर मुलाम्फा दं। भारतनि मोनफ्रोमबो न'आवनो तुलसीनि बिफांखौ नुनो मोनो। बेबादि थासारियाव नोंथांनि गोसोआव मोनसे सोंलु जाखाङो नामा बेयाव मा जुनिया दं? बे बिफाङा धोरोमारि बिथिङाव जुनिया, नाथाय बेयो सावस्रि आरो सानफ्रोमबोनि जिउजों सोमोन्दो थानाय गोबां जेंनाफोरखौ बोखारनायनि खामानिबो मावो। फै जों दिनै नोंथांमोननि न'आव तुलसि बिफां गायनायनि माखासे मुलाम्फाफोरनि सोमोन्दै खोन्थानि। गिबियावनो दङ नारसिनथायनिफ्राय रैखा खालामो। तुलसि बिफाङा नोंथांनि गोसोआरि सावस्रिनि थाखाय जोबोद मोजां फोरमान जानो हागौ। आं नोंथांनो खोन्थानो हायो दि जुदि नोंथाङा साननि जागायनायनि सिगां एबा सानसे मेंनायनि उनाव बेनि बिलाइफोरखौ काढ़ा महरै बाहायो, अब्ला बेयो मेंनायखौ खमायनायाव मदद खालामो आरो देहाया जोबोद रिलेक्स मोनो। नैथिआव दङ बारखौ गोथार खालामो। तुलसी बिफाङा 18 निफ्राय 24 घन्टानि थाखाय अक्सिजेन होग्रा लाइफांफोरनि गेजेराव मोनसे। बेबादि थासारियाव बेयो गुबुंले बारखौ मिथिंगायारि महरै गोगो खालामनायाव मोनसे गिदिर बिफाव लायो। बेयो कार्बन डाइ अक्साइड, मन'क्साइड आरो सालफार डाइ अक्साइड बायदि खहागोनां गेसफोरखौ सोबनायाव गोबां गोहोम गोनां। थामथिआव दङ बेरामनिफ्राय रैखा खालामो। न'आव तुलसी बिफांखौ दोननानै बेखौ बाहायना नोंथाङा गोबां बोथोरारि बेरामफोरनि खैफोदखौ खमायनो हायो। बेयो गोदोना, बिगुर एबा देहानि गुबुन बाहागोफोराव सन्देरनाय एबा इनफेक्सनखौ खमायनो थाखायबो खामानि मावो। ब्रैथिआव दङ एम्फौफोरखौबो बोखारो। गोबां मुलियारि गुनजों बुंफबनाय बे बिफाङा न'आव थानाय एम्फौफोरखौ बोखारनायाव गोबां गोहोम गोनां। बेनि थाखाय नोंथाङा बेनि बिलाइफोरखौ दैजों उननानै न'नि मोनफ्रोमबो खनायाव स्प्रे खालामनो हायो। बेयो थाम्फैफोरनि जेंनाखौ सोमजिहोआ। बेनि अनगायैबो, जुदि नोंथाङा दंफांनि एम्फौ-एनलाफोरखौ होखारनो लुबैयो अब्ला तुलसीनि बिलाइफोरखौ कर्पुरजों उननानै आरो बेयाव निम थाव गलायनानै स्प्रे बानायना लानो हायो। अब्ला दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय एसेनोसै गोजोन्थों।